खुलुमबाय जेन बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। गोजोनथाव खौरां BTRनि गोजोन गोरोबथानि 5.3 नं दफा बादियै बरमा रेभिनिउ सार्कल मख'आव दिनै फुंनि 10 रिंगायाव हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारि खुंगोन। मख'नो गोनांदि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' दैदेननायाव बे हाबाफारियाव BTRनि गासै EM आरो MLAफोरा बाहागो लागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। BTRआव जर'खा टेटखौ खुंनायनि सिगां 2019 आरो 2021 नि उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ साख्रियाव थिसनग्रोनांगौ। बाक्सा जिल्ला टेट क्वालिफाइड एस'सिएशननि बिजाथिफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों BTR सरकारखौ खावलायहरदों। स्पेशेल टेट खुंनायनि सिगां 2019 आरो 2021 मायथाइयाव BTR ओनसोलनिफ्राय जेसेबां टेट क्वालिफाइड केन्डिडेट्स दं बिथांमोनखौ थिसनथाइ होग्रोनांगौ। बाक्सा जिल्ला टेट क्वालिफाइड एस'सिएशननि बिजाथिफोरा बुंबावदों 2019 आरो 2021 मायथाइयाव टेट क्वालिफाइड जानाय केन्डिडेट्सफोरा बर' मिडियामाव 2000 जन दं आरो आसामिस मिडियामजों लाफानानै गासै 6000 जनसो दं। बेजों लोगोसे टेट क्वालिफाइड केन्डिडेट्सफोरा सोंथि खालामनानै बुङो BTR सरकारा सिगांनिफ्रायनो मिडियानि गेजेरजों बुंबोबाय थादों पस्ट खम दं होनना, नाथाय पस्ट खम दंमारोब्ला BTRआव टेट क्वालिफाइड केन्डिडेट्स थासेयावबो स्पेशेल टेटखौ मानो खुंनो नागिरदों होनना सोंथि खालामो BTR सरकारखौ। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-दख'रा एबसुनि सिङाव थानाय फरायसालिमा थाखोनि फरायसाफोरखौ लानानै सिमेन्ट-दख'रा एबसु सिमेन्ट सापुरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफाद आरो गुबुन गुबुन फरायसालिमानि जथायै बानजायनायाव 21थि फरायसालिमा थाखो बर' फरायसा जथुमा 2022 खौ खुंफुंदों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सिमेन्ट सापुरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि इन्जुर लाइसि बड'सा आइराखिखौबो बेखेवनानै होयो। सिमेन्ट सापुरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि प्रबिन बसुमतारिया BTR ओनसोलाव आम आदमी पार्टीनि उनाव दायो ममता बेनार्जीनि दैदेननाय तृणमूल कंग्रेसआबो लासैनो आगान होफैदों। बे नोजोरजों क'क्राझार सोहोराव थानाय अमश्री हटेलाव तृणमूल कंग्रेसआ मोनसे गोनां सावराय मेल जयो। खौरां बिजोंनि सिगाङाव आसाम तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि रिपन बराया बुंदों फैबाय थानाय समाव रायजोनि गेजेराव खामानि मावनायजों लोगोसे तृणमूल कंग्रेसखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों मैया क'क्राझार सोहोराव दोलोनि मोनसे गोनांथार जथुमनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना रादाबखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।